मा खायनाय कसागरा बिदिन बाजार मा खायनाय वन टन टाइमांगो बिन टारगेट पार मा खायनाय coba ayo cara bersama melawan dua minggu dari tempat coba kotor culi nah coba kotor ada yang di sini bukan tadi demak kaina coba kotor culi nah kali rekha ke abro tabo silje 125 mm से एकड़ के साइन मुसी तिप्रासानी abro sung tabo ब्लॉक डेपुटेशन साबेका इंगे संकल्प साबेका करब लादे ब्लॉक गारो sung tabo जे सुइजा तंगरो sung tabo सिनि भिडियो साबे sung थांगै सिनि मेमोरि दान sung रेइनाय इंके sung भिडियो बै आलोचना कै sung भिडियो बै सालेनाय tabo इंके जे दुम लिस्ट खाइजारो sung tabo yang sai kaisake थांगै sung सिनि मेमोरि दान sung साबमिट खाइनाय इंके sung नब आयं टिचिं ऑफिस हापनो इंके नबगरो ता चतुर्बायदि सिरिगी तनु सिनि साइन संते बिजिनियरो बो सिनि जे मेमोरि दान बसाने पेलार खांगै बसनो काइसे सुनि दंनाय सनो आबन मायासा जरा नरर मातंनाय के कोनो आयं पातंगदि नर डिसिप्लिन बाबे काइसे वालेस वाले पुलिस रे प्रिजर्व खाए नर काहाके आरो स्लोगान नि तुनि जों केसे समेलानिया सिनि जाति जाति के जों प्रोग्राम सजेने हामबाय जों दिनै पहिला मिडियायावनो हामबाय जों दिनै डेपुटेसन माने कारण नहा जोंनि करबक साब डिभिजन आपडे ब्लक दायो जोंनि तिक्रासा एकरनिफ्राय जों दिनै डेपुटेसन दिनै नङि बदल एमएलए नङि एमएलए जोंनि एमएलए सन्जय मानिक त्रिपुरा बो सिलेसरी ब्लक दायो जोंनि इएम दलि मेडाम दङ बो अमरपुर दायो जों इरो जे ब्लक प्रेसिडेन्ट डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट सेक्रेटारी DWF नि प्रेसिडेंट नि यूथ नि प्रेसिडेंट जों जत जोंनि सिनियर लिडार आं जोंनो बुंनो गायसानैया बिसोरनो साबै जतनो मिले इरो जों दिनै डेपुटेसन खायना भिडियो तामा सस्रा होनो भिडियो जों आसासरी रहा पतिनि जों जे मेमोरि दाम रमने परे मेमोरि दाम रमने परे बो आगे फारवर्ड खायनानै सा जों सयरि रहा सिंदाय दङ बो रिसीव कॉपी वो डीएम दाई रनाय हालाय ट्राइबल वेलफेयर दे बकासारि रनाय वो आहिके उनको खाना नुबो फारवर्ड खायनाय खाना फारवर्ड ने होने सिखांबो वो जनो कॉप साना की साइड